खुलुमबाय बे समाव आं कामदेब दैमारि सनितपुर जिल्लानि राङापारा रेलवे स्टेशननि मस्जिद इउनियन संघआव बे समाव दङ आरो बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां बुंनांगोन दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों जि बाथौ आरज खन्नाय बादायनाय बे हाबाफारिया गोबाव सम सोलिबाय थादोंमोन बे गोबाव सम सोलिनायनि गेजेरजोंनो दिनै सनितपुर जिल्लानि बे राङापारा रेलवे कल'नि मस्जिद इउनियन नब्लाङावहाय सानसेनि हाबाफारिजों आरज बादायारि बिथांमोननि मान बावनाय आरो बान्था होनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय थादों आरो जोंनि बाथौ बिबुंसार नायगिरि गासै बिथांमोननिसिम जों बे हाबाफारिनि गासै नुथायफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि केमेरा पार्सन टिमखौ खावलायदों आरो दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा लाइमोन आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि सामलायनायावहायनो बे अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज खन्नाय बिथांमोननि खनगिरि बिथांमोननि मान बावनायजों लोगोसे बान्था होनाय जे हाबाफारि बे सनितपुर जिल्लानि राङापारा मस्जिद इउनियन संघआव सोलिबाय थादों आरो बे मोनफ्रोमबो हाबाफारिनि नायगिरि बिथांमोनखौ जों खावलायहरदों जेरै जोंनि बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जि बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायखाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायनानै लाबाय जोङो सिनायथिखौ फोजोबनानै लाखानोसै बे समाव आरो खुब खस्थ' खालामनानै जोंनि अनलाइननि बाथौ आरज मेथाइखौ एडिटिं खालामनानै बाथौ बिबुंसारनि गेजेरजों फोसावबाय थानाय बाथौ बिबुंसारनि रादाब बुथुमगिरि बा जोंनि हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय फंबाय दिनेश बसुमतारी जोङो होनो थाखाय खावलायदों आंनि गेदेर कामदेब दैमारि बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों आर'नाइखौ मानखौ हैनो थाखाय खावलायबाय
रेलवे स्टेशन